गिबि-गिबियावनो नोंथांनि निउस पर्टेल गांबरगोन जाबाय आरो गोदान बोसोरनि बैसागो बोथोरनि बयनिसिमबो गाहामलाय जासिग्रोबाय। दिनै थारैनो खुंगा 17थि नै बोसोरै बैसागु बादाय फोरबो गामि से नं हसं थारैनो गाजा गोमजायै मेहेरगोनां हाबाफारिखौ लानाय जादों। आङो बेयाव फैनानै जोबोद गाहायलासे बेसे हिसाबै बे गेवलां मेलाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना आं मिथिनो मोनदों दे मोसानाय बादायनाय बा दामनाय देनाय बादायनाय लोगोसे माने खिफानाय उन्दै लाइमोनफोरनि खन्थाइ आवरायनाय गेलेनाय बादायनाय आरो लाइमोनफोरनिबो भलिबल बुनाय बादायनाय लोगोसे गुबुन गुबुन आयदाफोरखौबो लाफानाय जादों आरोखि। थारैनो बे बैसागु बोथोरा जोंखौ बहुत गोबां बाथ्राखौ जोंखौ मिथियो बा फोरोंलाङो। गोदो गोदायनिफ्राय आबै आबौमोननिफ्रायनो दिन समनिफ्रायनो जे गेदेरखौ मान होनाय उन्दैखौबो मान होनाय बा गेदेरखौ जोङो सिबिनाय बेफोरबायदि जोंखौ फोरोंलांदों। थारैनो बर' माहारिया मोनसे सोद्रोमा हारि जा गावनि आसारखान्थि नेम निथि हारि हारिमु दोनखाजोबो। जिहेतु बेखौ जों फोथांनो साफ्रोमबो बिबान आरो नै हसं गामियाव दिनै जाय हाबाफारिखौ लानानै जोंखौ गाहायालासेबो लिंहरदोंमोन थारैनो बेखौ जाफुंसारदों सानदों। मानो होनबा बेयाव गासैबो बर'नि जिथु हारिमु आरो बेयाव आरो मोनसे ओरैबायदि बाख्नायथाव जे बेयाव सोलोंथाइनि माखासे आयदाखौ लाफानाय जादों आरोखि। जे उथिफुनाय जिथु फरायसुलिफोरखौ बोरै जों गाइड खालामनानै बोरै गामिखौ मोजाङै मोनसे थासारियाव लाबोनो हायो बा इयुनाव उथिफुनाय फरायसुलिफोरखौ बोरैहाय जोङो बेंबाथाय बिसोरखौ जोङो मोजां मोनसे माबायाव लाबोनो हायो जोङो बा साक्सेस खालामनो हायो बेफोरखौबो लाफानाय जादों आरोखि। थारैनो जों मिथिगौ इउनाइटेड वी स्टेन्ड डिवाइडेड वी फल। बे थारैनो जों ब्रिटिशाबो 100 बोसोरनि बारा जों हासन खालामलांदोंमोन। गथिखे जों बर' माहारिया जुदि खौसेथि थायोबा थिग गामिया खौसेथि थायोबा थारैनो जोङो खौसेथिजों जों खामानिखौ आवगायलांनो थाखाय बा खामानिखौ मावनो गोरलै जायो आरोखि। थ' गथिखे बे से नं हसं गामियाव जों नुनो मोनदों। से नं हसं गामिनि नङा बिथांमोना दिनै बे मोसानाय बादायनायाव मागुरमारि बिदिन सेरेन बर' गामि नेपालिपारा 2 नं हसं गामिखौबो बेयाव आङो बाहागो लाफानायखौ नुनो मोनदों आरोखि। थारैनो बे गोजोननि रादाब बे खौसेथिनि मोनसे नेरसोन। जोंनि से नं हसं लाइमोन आफादनि बानजायनायाव आंखौ खुंगा 17थि बैसागु बादाय फोरबोनि बानजायनि आफादगिरि महरै आंखौ आफादगिरि सायख'नायलाय आं आफादगिरिखौ आजावना लानानै जोंनि बे बैसागु बादाय फोरबोखौ खुङै जों 17थि जाबोबाय। बेखौ जोङो गिबि गायसननायानो जाहैबाय 2007 मायथाइयाव जोङो गिबियै जों गायसनग्रोनाय जादोंमोन बे बैसागु बादाय फोरबोखौ लाइमोन आफादनिफ्राय। जों दिनै खुङै खुंगा 17थि 2 बोसोरारि बैसागु बादाय फोरबोखौ खुंफुंनो हानायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय जोंखौ गोबां मदद होफैदों। जोंनि बेहाय जों बैसागु बादाय फोरबोखौ गोबां हाबाफारि लानानै जों खुंफुंनाय जादों। जेरैहाय जोङो गेलेनाय बादायलायनाय होदों। बे गेलेनाय बादायलायनायाव जोङो खारनाय बादायलायनाय होदों। लोगोसेयैनो लाइमोन हान्जानि भलिबल गेलेनाय होदों। बोराइ हान्जानि भलिबल गेलेनाय बादायलायनाय होदों। लोगोसेयैनो दिरुं बोलायनाय जों बादायलायनाय होदों। आरोबाव जों बे बैसागु बादाय फोरबोआव जों थुनलाइयारि आयदाफोर लाफादेरदों। लोगोसे बे थुनलाइयारि आयदायाव जोङो उन्दै फरायसुलिफोरनि खन्थाइ आवरायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाय सोंलु सोंनाय बेफोरबायदिनो गोबां हाबाफारि लानानै जोङो थुनलाइयारि आयदाखौबो जों सोसनफानाय जादों। लोगोसेयैनो आरोबाव बेवहाय जोङो बैसागु हारिमु आयदाखौ बादायलायनाय लानाय जादों। बेवहाय जोङो बैसागु राजा बैसागु रानि आरो उन्दैफोरनि बैसागु खुंग्रि मोसानायबो जों बादायलायनाय लादों। बेवहाय बिदिनो गोबां हाबाफारि लानानै जों बे बैसागु बादाय फोरबोखौ खुंफुङै दिनै 17थि बैसागु बादाय फोरबो बेखौ जों खुंफुंनो हाबाय। बेवहाय दिनै जोंहा जोबथा सान। बे जोबथा सानाव जोङो गाहाय आलासि महरै जों हांख्रायनानै लाबोदोंमोन जोंनि सिमेन्ट आन्चलिकनि सिङाव थानाय हामबाराय बाथौ इंलिश स्कुलनि बिबुंगोरा गाहाय प्रिन्सिपाल सार
बिद्देश्वर सार बिथाङाबो जोंनि खावलायनाय लेखा जोंनि बे बैसागु बादाय फोरबोआव नुजाथिफैनानै जोंनि गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लानो गोबां मोजां मोजां गियान होलांबाय बेनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावो आरो लोगोसेयैनो जोंनि नुसुंसे हादरनि आरोबाव लेंहर जानाय आलासि बिथां रेकार्डयाबो गावनि बेसेन गोसा समखौ एंगारनानैब्लाबो जोंनि बे बैसागु बादाय फोरबो बानजाय आफादनि खावलायनाय लेखा गावनि बेसेन गोसा समखौ एंगारनानै जोंनि बे बादाय फोरबोआव नुजाथिफैनायनि थाखाय आं बिथां रेकार्डय सारखौबो धन्यबाद ज्ञापन करिछु लोगोसेयैनो जोंनि बे नुसुंसे गामिनि गासैबो रायजो राजाफ्रा जोंखौ बे गेवलां मेलनि समाव नुजाथिफैनानै मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय आं बिथां गामि दरब्रैखौबो आङो साबायखर बावो लोगोसेयैनो रादाब बुथुमगिरि बिथां जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै जोंखौ खौरां लाफैनायनि थाखाय आं बिथांखौबो साबायखर बावो खुलुमबाय मोर नाम श्री रेकार्डय मैं परमार गालो वेलफेयर सोसाइटीर डिस्ट्रिक्ट लोअर सियांग डिस्ट्रिक्टर मैं प्रेसिडेंट आसिलो और एतिया सेरेनत मैं एने एनजिओत माने सोशल वर्कार हिसाबे मैं आसो और मोर गाँव तो हल सेरेन हेतु हसंगर काखते आसे मुक आज इयात बिहुर बिदाय बुली हसंगर राइजे मातिसे मैं आइसो ইয়াত আহি বহুত ভাল লাগিছে হসংগৰ ৰাইজে ইমান ধুনীয়াকৈ বিহুৰ বিদায় দিছে মোকো মান সন্মান কৰি মাতিছে ইয়াত আমাৰ তেখেতৰ নিচিনা আমাৰ বয়সস্থ মানুহ আৰু আমাৰ ছাৰৰ নিচিনা জ্ঞানী মানুহ প্ৰিন্সিপাল ছাৰ আহি আমাৰ গোটেই ৰাইজ কমিটিয়ে ইয়াত হসংগত এই বিহু বিদায়টো পাতি আমি বহুত আনন্দ মানালোঁ আৰু বহুত ভাল লাগিছে কমিউনিটি আৰু আপোনাৰ লগত যেটো ৰিলেশনশিপ ইয়াৰ বিষয়ে আপুনি কিবা ক'ব হয় ক'বলৈ বহুত আছে আজিৰ পৰা মাত্ৰ নহয় যেতিয়াৰ পৰা এই হসং বা এই চিমেণ্ট চাপৰি এৰিয়াত আমাৰ বড়ো সমাজে আহি ইষ্টাব্লিছ হৈ গ'ল তেতিয়াৰ পৰা আমাৰ চেৰেন গাঁৱটোতো অৱশ্যে বহুত পুৰণি গাঁও হয় তেতিয়া নেপা আছিলে তাৰপিছত অৰুণাচল হৈ গ'ল আমাৰ সেই চাইডৰ যেটো আমি গালো মানুহ চেৰেনৰ আদি মানুহ আমি ইয়াত থাকি বড়ো সমাজ আৰু আমাৰ চেৰেন গাঁৱৰ যেটো সমাজ আজিলৈকে মিলা প্ৰীতিৰে আছে যদিও বড়ো যদিও অৰুণাচলী কিন্তু আমাৰ মাজত একটাও মিছ আণ্ডাৰষ্টেণ্ডিং নাথাকে যিকোনো কামত আমাৰ আণ্ডাৰষ্টেণ্ডিঙত চলে আলোচনাৰ মাজেদি যিকোনো কাম কৰে আমি কাজিয়া কেতিয়াও নকৰোঁ আমি কেতিয়াও অৰুণাচল অসমৰ বিবাদ সীমা বিবাদতো আমাৰ মাজত কেতিয়াও ফাইট নহয় মিছ আণ্ডাৰষ্টেণ্ডিং কেতিয়া নহয় ইভেন আমাৰ গাঁৱত কিবা একটা লাষ্ট ইয়াৰ আমাৰ গাঁৱত একটা ফায়াৰ এক্সিডেণ্ট হৈ গ'ল গোটেই হসংৰ দেখা ল'ৰাবিলাক ৰাইজে আহি আমাৰ তাৰ সহায় কৰিবলৈ আহিছে গতিকে ইয়াতো কিবা একটা অসুবিধা হ'লে আমাক মাতিলে বা ইয়াৰ মানুহ হসংৰ মানুহ ক'ৰবাত অৰুণাচলত কিবা একটা অসুবিধা হ'লে আমাৰ গাঁৱৰ যোগেদি কিবা একটা সহায় কৰিবলগীয়া থাকিলে আমি কৰে বহুত জায়গাত আসাম আৰু অৰুণাচলৰ যেটো সীমাক লৈ ক্ৰাইচিছ চলি আছে বৰ্তমান ইয়াৰ বিষয়ে আপুনি কিবা ক'ব নেকি হয় আমাৰ যেটো বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টত বেলেগ জায়গাত কি হৈছে আমি নাজানো কিন্তু আমাৰ এইটো যেটো লোৱাৰ চিয়াং আমাৰ চেৰেন হসং দলংগুৰি চিমেণ্ট চাপৰি এইটো বড়ো ডমিনেটেড এৰিয়া হয় মই চেৰেন গাঁৱৰ হৈ হিমাৰ কমিউনিটি হিমা কমিটিৰ মই চেয়াৰমেন হয় গতিকে আমি ইয়াৰ ৰাইজৰ বড়ো সমাজক আমি আলোচনা কৰি ওচৰ চুবুৰীয়া হিচাপে আমি এইটো হ'ব লাগে বুলি আমি আলোচনা কৰি লিখা লিখি কৰি অলৰেডি গভৰ্ণমেণ্টক ছাবমিট কৰা হৈছে আমাৰ মিছ আণ্ডাৰষ্টেণ্ডিং একো নাই